गिबियावनो नोंथां मिडियाखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे फैगौ इंराजि दाननि गोदान बोसोरनि जों बयनिसिमबो मोजां हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोंहा अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जोनोम सान 2022 मायथाइनि 18 डिसेम्बराव जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसना मुसलपुर बेसिक गुदि फरायसालियाव दाफुंजादोंमोन। बाक्सा जिल्लानि बे आफादावनो जोंनि आफादगिरि दलिल कुमार ब्रह्म बिथांखौ आफादगिरि महरै गायसनना लानो हादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, बिथाङा थांनाय 2024 मायथाइयाव रुंसारि जालाङो। बिनि थाखायनो जोङो दिनै बे 18 डिसेम्बर सानखालि जोंनि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों दुखु फोरमायनाय थाबाय बाक्सा जिल्ला अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जानानै। दा जोङो दिनै अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टआ बे जोनोम सानखौ फालिनायनि गेजेरजों जोङो जोंनि थांखि बिथांखिफोरखौ जोंनि मानगोनां बर' रायजो राजाफोरनिसिम एसे गुसुङैबाबो फोरमायनो सानो। दा जों 1987 मायथाइनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव भलुन्टियार फर्स मुं लानानै आलादा हादोर बड'लेण्डनि मुङाव जुजिबोदोंमोन। नाथाय फैयै फैयै जोंहा आलादा हादोर सोरजिनायनि जि हांगामा, जि दावहा, बियो जोंनि थांखिसिम सहैयासै। मानो होनब्ला जोंनि गेजेराव 1993 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम मोनथाम सुक्ति जालांबाय बर'फोरा। नाथाय मोनसेबो सुक्तियाव जों आलादा हादोर सोरजिनायनि जोङो लामा मोनासै। BSC सुक्तियावबो जोङो नांगौबायदि बर'नि रैखाथिनि थाखाय मोननो हायासै जेबो। BTC सुक्तिनि गेजेरजोंबो जोङो आलादा हादोरखौ मोनफुंनो हायासै। बिदिनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय BTR सुक्तिनि गेजेरजोंबो जोङो जोंनि गांनाय उखैनाय, जोंनि सेफगार्ड, जोंनि रैखाथिखौ जोङो मोननो हायासै। बेनिखायनो जों आलादा हादोर बड'लेण्ड नङाब्ला जोंनि बर' हारिया थांनानै थानायनि जेबो रैखाथि गैया। बेखौ साननानै जों भलुन्टियार फर्स दा अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन मुं लानानै जों आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जुजिफिनदों। जाहाथे बे जुजिनायाव जोंनि गासैबो भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसनजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि जेसेबां आफाद दं, जाहाथे बयबो जोंखौ हेफाजाब होलायनानै जोंनि बड'फानि गोजाम थांखि, बड'लेण्ड नङाबा जों थांनानै थानो हाया, आरो बर'नि गोजाम थांखि आलादा हादोर बड'लेण्ड, बेखौ जाफुंसारनायाव बयबो मदद होलायो। बेखौनो जोङो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनि जानानै बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे जोंनि थांखि बिथांखिखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि माखासे थांखि आइडिय'लजिफोरखौ लानानै आवगायबाय थागोन। आरो इयुनाव जोंनि लाइमोनफोरखौबो जोंनि बे आफादाव लाबोनानै खामानि मावनायनि थाखाय खाबु होनो जों थांखि लादों। मानो होनोब्ला दानि लाइमोनफोरनियाव जोंनि बे गोजाम आरो जोबथा थांखि आलादा हादोर बड'लेण्डनि बे बिमुंखौ लासै लासै बावलांनो हमदों। बेनिखायनो जों बिथांमोनखौ लाफानानै बिथांमोननि गोरबो बिखायाव जोंनि आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि जि बिमुं,
बेखौ जों माने बिथांमोननो माने होफिननो सानदों आरो बिथांमोनाबो बेखौ गनायनानै जाहाथे खौसे आवगायबोनानै हारिया अरायबो गोग्गो गेरेमसायै थांना थानो हायो बेखौनो जोङो हास्थायो लाइमोनफोरनिफ्रायबो जाय थांखिखौ लानानै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जुजिबोदोंमोन जाहाथे बर'फ्रा गेरेमसा हारि दानानै बुहुम बिखानि गेजेराव थांनानै थायो आरो जोंखौ सोब साइडनिफ्राय राफोद हिसाबै बुहुमनि गेजेराव जोंखौ सिनायथि होनो हायो बे थांखिजोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा हादोर सोरजिनायनि जिथु थांखि बेखौ जोंनि बर' माहारिनि गेजेराव फोसावनानै जोंखौ हारिखौ फोजाखांनानै माने अरायबो खौसे लामाजों आगान सुरनो थाखाय जोंखौ फोरोंलांदोंमोन आरो बिथांनि बे गोथार आइडिय'लजि गोथार बोसोन बेखौ लानानैनो जों दा अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना आलादा हादोर बड'लेण्डनि जिथु सोरजिनाय बे लामाजों आवगायलांनो जों हास्थायदों दिनैनि बे गोथार फिरफिला बिरहोनाय जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे गासै बुहुमनि बर'फोरखौनो खौसे जानो थाखाय खौसे आगान सुरनो थाखाय खावलायनाय थाबाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बेखिनियानो